खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 9 आगষ্ট शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं खिदिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोसोनि साननाय हनायफ्रा जाफुंसारगोन, सुखु सान्थियै साना बारलांगोन। वृष राशि, नोंथांनि जाफुंसारनायखौ नुनानै गुबुना हिंसा जागोन, सांग्राङै थानाया गाहाम जागोन। मिथुन राशि, गोजौ सोलोंथाइ लानो साननायाव लामा आन्दायनांगोन, गोसोआ दुखु मोनगोन। कर्कट राशि, दिनैनि सानखौ नोंथाङा गोथार खामानि मावनानै जागायनो हागोन, बरादा जोबोरैनो मोजां जागोन। सिंह राशि, नंखाय बाथ्राखौ लानानै नोंथाङा गावनि लोगोजोंनो फानदाय जागोन, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। कन्या राशि, नोंथाङा गोदान रादाय खानो हागोन, न'खराव रंजा बाजाजों साग्लोबसारगोन। तुला राशि, माबा मोनसे गोरोन्थिनि थाखाय गावनि आंगोजों नागारलायगोन, असान्थियैनो साना बारलांगोन। वृश्चिक राशि, थांखि लानानै दोननाय खामानिखौ नोंथाङा जाफुंसार होनो हागोन, रंजा बाजायैनो साना बारलांगोन। धनु राशि, गावनि मोजां मोननायजों लोगो मोनलायनो हागौ, गोसोआ गोजोननाय मोनगोन। मकर राशि, मानिबा जाहोनाव गावनि बिमाजों दावराव दावसि सोमजिगोन, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनगोन। कुम्भ राशि, सुथुर बांनो हागौ, सुथुरा नोंथांखौ नाख्रेबनो नाजागोन, गाज्रि सान। मीन राशि, गोसो थोनायनि बान्दोआव गोग्लैगोन, गोसोआ उरां फारां जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय, क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि खुंगा ब्रैथि 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय जानो थांगासिनो दं। थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ फारफ्रोमबो बिथिङाव जौगाहोनो थाखाय थाद'नाय गैयै हाबा मावबोगासिनो दं। बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ गोथाङै दोननो आरो गेरेमसा बर' माहारि दालांनो थाखाय बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै देग्लायबो ब्रैथि खेबनि थाखाय मोन 21 दख'रा आफादनि गेजेराव 13 बोसोर बैसोनि सिङाव हौवासाफोरनि जोलुर बादायलायनायखौ फैगौ 2024 मायथाइनि 28 जुलाइनिफ्राय 11 आगस्टनि गेजेराव RNB memorial amalgamated गोजौ फरायसालि गाम्बारिबिलनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो थि खालामदों। बेनिखायनो गेलेमु बिथिंखौ आगानसे दावगाहोनायनि मिजिं लानानै खुंनाय हाबाफारिखौ फैगौ 28 जुलाइखालि बेखेवनाय हाबाफारियाव जोलुर मोजां मोनग्रा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै थुलुंगा होफैनो थाखाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गुरै हांख्रायहरदों।